खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटी खानापारायाव साननैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां एडभान्टेज आसाम 2.0 मैयानिफ्राय जागायजेनबाय। बे एडभान्टेज आसाम 2.0आव रिलायेन्स इन्डास्ट्रिनि चेयारमेन आरो मुंदांखा जाफुंसार बिजनेसमेन मुकेश अम्बानी बिथाङा बाहागो लादों आरो मुकेश अम्बानी बिथांजों लोगोसेनो हादोरनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मोदी, गौतम आडानी आरो माखासे जाफुंसार 60निबो बांसिन हादोरनि गिदिर फालांगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। फोरमायथिनो गोनांदि एडभान्टेज आसाम 2.0आव बाहागो लानानै भारतनि मुंदांखा जाफुंसार फालांगिरि गौतम आडानीआ आसामाव 50,000 कौटि रां बाहायनो थाखाय फोसावदों। फोसावनाय बादिब्ला आडानी ग्रुपआ आसामाव बिरखं गाथोन, नोगोर ओनसोल, ट्रेन मिशन, सिमेन्ट आरो हान्थामेलानि इन्फ्रास्ट्राक्चार, इलेक्ट्रिसिटि, गेस रानदिंनाय बायदि जौगाखांहोनायनि थाखाय बे 50,000 कौटि रांखौ बाहायगोन। बेजों लोगोसेनो आडानी ग्रुपआ रां बाहायनायनि गेजेरजों आसामनि रांखान्थिया गोख्रों आरो आसामखौ जौगाखांहोनायाव मदद होगोन होननानै गावनि बिबुंथियाव बुंथियो। बेनि अनगायैबो मुंदांखा रिलायेन्स ग्रुपआ 50,000 कौटि रां बाहायनो थाखाय सागान होयो आरो टाटा पावारआ 30,000 कौटि रां बाहायनो थाखाय सागान होयो। लीलावती फाउन्डेसनआ 150 कौटि रां आरो बिउ फ्रेन्ड्सआ 260 कौटि रां बाहायनो थाखाय सागान होयो आरो ग्रीन एनार्जिआ 5,850 कौटि रां बाहायनो थाखाय सागान होयो होननानै खौरां मोननाय जादों। फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव रणजित बसुमतारीआ जेनगोना रोखा। बे खोथाखौ बुंथिदों बिथां BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ। बिथाङा BPFनि मोनसे बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बे खोथाखौ बुंथियो। बेजों लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि रणजित बसुमतारीआ गावनि जायगायावनो मोनसेबो लामा दालां लुफुंनानै होनो हायाखै। फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा UPPL दोलोखौ बिदाय होनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा थियारि जानानै दङ। UPPL दोलोआ गावनि जायगायावनो जेबो खामानि मावनानै होनो हायाखै। UPPLनि मन्थ्रिफ्रा माबा मोनसे मावनो थाखाय बिथांमोननाव गोहो गैया। गुबुन राजखान्थि दोलोजों लोगो नांनानै सोरखार सालायनानै बिथांमोना जोंनि BTCनि थाखानाय गोहोफोरखौ आसाम सोरखारनोसो हरफिनजोब्बाय। जानानै थांनाय बिटिआरनि बाजेटआव जेसेबांनाखि रां फैनांगौ दंमोन बेखौबो दानजाबाय। दासिमाव बिटिआरआव फैनांगौ राङा 1200 कौटि नङाब्ला 1300 कौटि जानो नांगौमोन, नाथाय दासिमबो 800 कौटियावनो थानांबाय। बेजों लोगोसेनो सेन्ट्रेल गभनि बाजेटआवबो 200 कौटि रां जानो नांगौमोन, नाथाय 50 कौटिल' हरजाबाय। बेयो जोबोर लाजिनो गोनां बाथ्रा, जायनि थाखाय जों UPPL दोलोखौ फेलार सोरखार होननानै बुङो। बेजों लोगोसे बिथांमोना बिटिआरनि फरायसालिफोरखौ गंसेबो प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै। बेबो जोबोद लाजिनांथाव आरो NDBनि केडारफोरा दिनैसिम जोबथेसालियाव दङ। बिथांमोनखौबो बिसोरो बख'नो हायाखै। मुंख्लं नखरफोरनो रां अनसुंथाइ होनो हायाखिसै। बेखायनो रायजो राजाफ्रा BPF दोलोखौनो मदद होफिनबाय होननानै गोख्रों रावजों बुंथिबावो बिथां प्रहलाद ब्रह्मआ। बावैसो सान सिगां हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' फरायसुलिनि जिउ खहा जानायनि उनाव फिन आरोबाव सासे सिख्लानि जिउ खहा जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन जामुगुरि गामिनि अशक बसुमतारी आरो अनिमा बसुमतारीनि फिसाजो मेरिना बसुमतारीआ अबथिरायै जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला मेरिना बसुमतारीआ गोबाव समनिफ्रायनो देहायारि जेंनाजों भुगिनानै दङमोन आरो बिथाङा सासे कार्बि आंलं जिल्लानि जाखांफुनाय फावखुंग्रिमोन। बिथाङा सुंद' सावथुन आरो मिउजिक भिडिअ'बो खालामोमोन। नाथाय बिथांनि बेबादि अबथिरायै जिउ खहा जानायखौ कार्बि आंलं जिल्ला BCAA गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। चिरां मानास सेरफां बियाबाव पानबारि PCDCआव BPF दोलोआ बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंफुंदों। बिजनि जिल्ला आरो मानास सेरफाङाव UPPL दोलोखौ गोसोजों बिदाय होनो थाखाय रायजो राजाफ्रा थियारि जानानै दङ होननानै फोरमायथिदों BPF दोलोनि सोद्रोमाफ्रा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला फैगौ बिसायख'थियाव UPPL दोलोआ बिजाथि होनानै जेबो मुलाम्फा गैया, मानोना रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायला। प्रमद बर'आ गेदेर रादायबा खोथा होनानै गावनि 5 बोसोर समखौ बारहोबाय, नाथाय खामानि मावनायनि जेबो बिदिन्थि गैया। चिरां जिल्लायाव जेबो बिदिन्थि गैया। लामा सामानिफ्राय लानानै जेबो फसंथानफोर लुनानै होआखै आरो चिरां जिल्लायाव नेरोम लुनायनि खोथा होदोंमोन, नाथाय 5 बोसोर बारलांबाय, नाथाय बेखौबो लाबोनो हायाखै। बेल' नङा, बेबादिनो गोबां बिदिन्थिफोर दंबावो होननानै बुंथियो आरो बेजों लोगोसे UPPLनि EM जाय BPF दोलोनि रायजो राजानि भट मोननानै देरहासार जानो हादोंमोन आरो BPFनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खोथा होदोंमोन, नाथाय बेयो खुगायावल' मोगथाङाव महर होनो हायाखै आरो UPPL दोलोआ जेबो खामानि मावनो हायाखै। बेनो UPPL दोलोनि देरसिन इसु होननानै बुंथिबावो BPF दोलोनि सोद्रोमाफ्रा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।